deh ơi nomor thang bener sampai kere ya đâu là bác hàng thang nữa mình chưa bắt đầu 390 discover wah danger thật enggak dikundur danger sama mantu danger thật rồi hanang juga tuh nih hadri nih kira hadri hadri urai nabi di mana sih berarti urai kayak cuma manusia sekarang ini tahu dengan siapa hadri hadri nang juga gitu so guys asal labdungman ang menni lagi dinsi menni botol ar bore mulai ro mensi asal dekhai yang spesial nih nani मछली का है ये मुझे एक दे दीजिए हाँ बाद में ले जाना तुम तेरे वीडियो में हाँ ठीक है So guys, welcome back to my channel another vlog. So guys, दा जोङो सयता इसे बादों 7टायानो जाबाय साननाला दा जोङो थांनो ओंखारदों आबु मिथिमोननाव रेडी 5 मिनट बचा हुआ है 7 बजने वाला है 6 बजे बोल रहे हैं तो हम जाने वाला बामी थी के घर अब घर जाके क्या करने वाला है कुछ कहेंगे भाई चल कुछ करेंगे बाकी तेरे को नहीं देखने आया मैं ठीक है पता चल गया मुझे रात को ही पता चल गया गाइस रात में मैसेज आ रहा है मेरा हाँ चल कर लो नहीं कंपनी का है हाँ ठीक है माला थांगोन आं बेखौबोथ' बुंथ'ला दा मिन्थिसिगोन आरो भिडिअखौ जोब्बाय थाबाथाय हेलो गाइस बे नायनो फैदोंमोन दहाय फुङावनो खारबोनानै आब'नि फिसाला जायो जोंना फंबाय एक्सट्रा इउटिउबार मोनना दे मला बाजे था ना दे दा आबौ मिथिमोननाव थांना फैनोसै जोङो चला फै न' साबिया नै लाना फै डेन्जार गोजौखा आइ नै अन अफ अनैयो दं आखायाव अन खालाम आखाइनिखौ ना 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 बिमासारनि जोंना केटिबो दे सुरु खालामनि र दे माबा मोजां माथो बिराद मोजां नामा सालायनो फै लामासिम ओंखारबोला पसन जादो नामा मानिफ्रायबा लाबोदों आसारबो लाखिबाय मोननै शिलंनि शिलंनि खबाइनो हाय हाय अनबॉक्सिंग कर दिया मस्त है हाँ अच्छा ही है मोजांथार नै मालाय दाखिनायाबो दांनायनि होनलाय So guys, दा बिबयसा थांबाय दस्रायाव थांदों ओमफ्राय जोंबो दा दस्रायाव थांनांगौ गाबोन लोगो मोनफिनगोन दिनैनि बे भिडिअआव लोगो मोनथ'नाय नंला जोङो दा बिसोरनाव थांनि दाखालिबावनो लिंगासिनो दंमोन खिन्थु थांनाय जायाखै मैयाबो थांनो गोनांमोन बिबयसा फैनानै जों मैया थांनो हायासै ओमफ्राय दिनै जों थांनि ओमफ्राय गाबोन आरो लोगो हमफैफिनगोन आं बिबयसखौ बेयावनो आरो ओमफ्राय नोङो नायनो गोसो जाना थायोमोन नामा सिगां बयबो बिराद बयबो बहुत मानसियानो इउटुबारफोरखौ नायनो गोसो जायोना खिन्थु बेयो एजियैनो नुगासिनो ना मानसिफोरखौ इउटुबारफोरखौ एजियावनो नुगासिनो खिन्थु गोबां मानसिफ्रानो लोगो हमनो सानबाबो लोगोखौनो मोना बेखौ आरो बिबयसा उल्था नायनोसो फैदों मालाय एसाङानो आरो सोरखौ नायनो गोसो फैनाय नेक्स्ट मासाव आरो फैबावगोन आं नोंथांमोननो एसे हिन्ट होनानै होनि सिंगार लोगोसे कमेडियान बेफोर फैगोन आरो नोंथांमोना नेना थाबानो जाबाय सोर फैगोन फैनाय मासाव फैगोन आं मिन्थिनाय बायदिबाथाय आरो ना फैना फैया खिन्थु फैगोन होनना बुंदों बिसोर फैगोन खोमा फैनाय मासाव फैगोन नेक्स्ट मान्थआव आरो बहुत मानसि लोगो मोनबावगोन नोङो लासैनो मालाय साफा इउटुबाव नुनाय मानसिफोरखौ नुजोबसिगोन नोङो ना सिगां नायनो गोसो जायोमोन नों सोरखौ सबखौबो लायनो गोसो जायोमोन ओमफ्राय नों मैया बिबो फैगोन होननायखाय मार नोंदो
Kelap naman tadi. Metang nunu nama. Kelap nang boy. Malay se foto lau baise dajeng थांबाय dajeng fui. Tinta जाबाय ओमफ्राय नाबो हमनांगौनो. ना हमनांगोन ना? ओमफ्राय आरो आं ओंखारनांगौ? जागोन दे. आं ना सारनो बिराद गोरों खिन्थु ना हमनो बिराद गोरों खिन्थु आस्रा सारनो रोङा आङो आं आमलेट नेगासिनो दं दे परथाजों ओमफ्राय आमलेटआ सफैयाखैनो बानायदोंसो नों आमलेट जाया हा जायाबो होनो केमेरा अन खालामनाय लोगो लोगो जागोन होनखाबाय फुल्ल'नि मा खबर लाहरगासिनो नामा ना हमनो स' गाइस सफैलायबाय नै बेबाय आं दामाने मैया बुंनानै मैया आरो जों भिउसा बे उन्दुदोंमोन ना बिराद मोजां आइडिया होननानै हरबाय आं बेखौ खिन्थु भिडिअनि गेजेरावसो बुंथ'ला आरो जिखुनुला गाबोन नेना थाबाय थाबानो जाबाय गाबोन भिडिअ फैबावगोन बेजों आंजोंनि गाबोनसो स्पेसियेल बेरायदोंसै ओमफ्राय इसिबांखिनि सम गैलायाना जोंहाबो आंहाथ' दं खिन्थु बेयाबो दा दस्रायाव थांदोंना बेनिखायनो माने आं थांफादिया फुख्रियाव ना हमहैनो एबार नाबा दंना गैया हा ओइ थाइजौआ गेदेर जाबायना आरो इजाबो दं जि थाइजौ दंखायो थाइजौनि अभाबानो गैया नोंसोरना दे आस्राबो साननो रोङा साननो रोङो होननानैसो लादों ना खाद्राया मोना 이거 너희 뒤도 갓그리나구먼. 한진. 아카이 가르치강. 나mun 바이. 나야. 나탐. 나 그는 꼴랑 습들응하는. Asraku khat nurungo le manusia. Mau hom na tayo bay na. Si khay ba burunga di lam ba burung tra. Burung di kayo sa. Si hama. Noi na hom rea. Sutur ta mundo. Na kono nurunga. Tade. Nang mana hom khay na ko? Ha? Muna mun yo. Mana muna? Iya. Pisang batu na ya. Nung basu. So guys, दा माबाखौथ' गासैखौबो माने मा होनो बिगुर जिजोब्बाय पार्टि दं दा मोनायाव दा जादोंसै आरो नायबाय थाबानो जाबाय नायबाय थानाय माने नायनो मोननाय नंला आं जाजोबना दोनदोंसै